Panda. I got broads in Atlanta. She took the lean to find. Sen. Apa dia? Ini karena Nah, ide beri kare. Natur जानोसैलाय जोंना दिनै ओमफ्राय बे आथिं गार नामा नाथुरजों जोम जानोसैलाय गिदिर गिदिर नाथुरा नै गिदिर गिदिर बिराद गिदिर गिदिरखानि ओमफ्राय सायनायाव जि गिदिरखामोन बे खर' गारस्रावनो मा जागोन एसे माबाखौ गारदो एफा एभेलेबेल मोनजानाय ना थोरसि आला थोरसि गाहामालाय साख'नो हायासो बिराद मोजां ना मोजांथ' मोदोम मोनजासिगोन जों है नैखौबा बिदि आराम बै खलथा माबाखौ साबाखौ गार बेखौ बिदिखौ गारदो बिदिखौ गारबा गेब्लेलाङोसो माथो गेब्लेबाय बे प्लास्टिक बायदिखौनो जाबाय बे हारसिं गुगाखागोन माथो एवबा गुगायालै गुगाया बे प्लास्टिकखौ बख'नांगौ ना बिराद खाथ्रालै प्लास्टिक डिजाइनसो मा नाथुरलै एफा गिदिर गिदिर जानोसैलाय ज्रोमनो बेखौ लायबाय लानजायखौ हासुदो जाबाय आसि जाजोबबाय दा 2 घन्टासो नांगोनदांलै सायनो खिया खिखौ गार बेखौ बख' एभेलेबेल ओमफ्राय मोजां हालाय माथो हाबफ्रा मोजां माथो थख' थख' गारजायो सबायजों ज्रोम मोनजानांगौमोनलै सबाया गैया सोरबा दंबा हरलै सबाय ना अननानै जोंनो नों एसे खाथियाव सोंबोलायनोब्रा खाथियाव फैनानै जुम खालामनाङा खाथियाव फैनाय मानसिया जुम खालामबा मोजां जाबाय मानसि मा मानसि नांलाय लायला बेयाव आरो गोजान खालायदो मानसि गोसो लायाबा दा एसे आरो एसे बक्सिंफोर दानांगौ बिराद मोजांलै सायनो थख' थख' ना प्लास्टिक बायदिखौनो सब गारनांगौ दाउआ बिराद जमदों इदि नायलाय दाउखौ नै दाउआ एकदम सियार सिङाव एब्रेनानै हानहरां जागासिनो दं मैसो फिसायाव गाबलागासिनो बिमाखौ नुहुरनानै मोजां नुदोंबा माबा हर दे कमेन्ट खालाम हर लाइक खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयर खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नै दारेजों एभेलेबेल मोननायखाय खर'खौ इसां हास'खादों बाहाय नै इसां हास'खादों गिदिर गिदिर गाथारबाय जोंना
मोजांथ' माबायाव प्लास्टिकआ गारनो गथ'खौ आरे हाबदों आं एसे खालामनि र' सोरहाबो जानो लुबैबा लुबैदों मथालै नाथुर जानोसैला दिनै जोंहा सेरसे होफैदों बिराद गिदिर गिदिर बे सेरसेल' जायो सेरसेबानो एसेबाबो खर'खौनो गारजोब्बाय जाया एथ'नो गोरलैयावलाय मास मोननै मोनथामाव गिदिर गिदिर नुखायो नाथुरा आदारजों फिसिनायखाय मास मोनथामाव ना गिदिर गिदिरथार ya खबाइसे Ủa bắt lần nhá, nào phần mấy cái cơ. Xem làm phải chấm say nữa đấy. Mày có đây thật đấy. Cháu đạp. Nah, tuh saya sana Zakira, jadi saya saya. Jadi bagi dari jam kurma tahu sih. Sampai. Ini bisa berapa? Sudah. Yang rumit. Boksi. Apa aja tuh nasi? Masih paham deh. सायनो रोङाखैलै नाथुरखौ बोरै सायो खोन्थाहर कमेन्टआव गास सायलाबायो हिनजावफोरा सायनो रोंगौमोन बे एसेसो बिराद ना सायनो गोरों ना सायनो रोङो ना हमग्राเอาไว้ชี้เส้นถูกลงไปขันทำไปDeh, ini Pak. Nah, namanya ada. Saya beri saya. Asalnya sudah bisa saja nih. Bisa aja. Oke. Kita enggak saya ikut. Bisa ngecil ya. Ikut. Jumpa dulu oke. Macam apa? Sama coba. Nih. Ada di sini. Di Charlie. Alam. Di pulau apa di sini bilang mati. Kosong. Jawab ya nih. Masih dikit. Udah minum. Bukan kona? Kamu udah menjaga. Tunggu bau sini. Satu mau sih. 사이강식은 괜찮라. 많이 많이 터는 게 나와라 이거. 뭐 나가 그래. 그래 이제 뺀다.
Thưa đi. Giúp mình. Elas. Sao không? Tao vẫn không không lên. Saya. Ini start dulu. Nanti bisa ada sini. Ini bisa begini. Ini gitu nah. Nơi, để sao không vậy? Thura. Saya kan jebai. Natrium nữa lấy nè. Thâu vậy. Natural. Kali. Ini chili powder, panur dan kunde. Mosla, isian aja.